हेल' लोगोफोर दानि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय सहाय खालामो बयबो मोजाङैनो दङ नै आंहाबो एसे मोजां जाहांबाय आरोना दाख्लै लोमजानाया लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना ससियेल आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो भिडिअखौबो जोबजासिम नायगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर जोंहा दिनै मामिजों आंजोंल' जागोन आरोना आइजों बाबाजों बङाइगावआव हाबा लिंनो थांदों आरोना हजों जोंनिथिं चिराङाव ओमफ्राय आब'मोनाबो ओंखाम जाखांनानै ओंखारसिगोन आरोना आब'जों आंजों हाबा लिंनो थाखाय बिसोरबो बेलेगाव थांसिगोन ओमफ्राय हासबेन्डआबो स्कुलाव थांगोन ओमफ्राय दायो हासबेन्डआ मैयानि लाबोनाय खिफि बेन्दों ओमफ्राय ना लाबोदोंना लोगोफोर दायो बेखौ संगासिनो आरोना ओमफ्राय आं दायो नोंथांमोनजों एसे देगायसैलाय आरोना हासबेन्डआबो एवगासिनो ओमफ्राय आइमोना थांबाय दहाय 6टासोआवनो ओंखारलांदों ओमफ्राय आब'मोनाबो दा ओंखाम जाखांबा थांसिगोन आरोना नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बेन्दोंजों नाजों मैया लाबोनायखौ संबाय नै बेजों एरदों खोमा मोनबाय संख्रि नांखाबाय हायानो फैथाराखै आरो खारै होदों दा खारै होआ ए खारै होयो सानो बे ना फाजा ओमफ्राय लोगोफोर हासबेन्डआबो स्कुलाव थांबायमोन आरोना ओमफ्रायो बिनि उनाव 10टासोआवनो दंखला जोंना गाज्रि जाबायमोन नालाय दैयानो बारा गला दाथ' दैया बुहुद नांगौ जायो नालाय ओमफ्राय दा दैयाबो रानदोंबो ओमफ्राय बिनि उनाव दैयाबो दंखलाबो एसे गाज्रि जाबाय खोमा ओमफ्राय दैया बारा गवा आरोना ओमफ्राय दाथ' ओमफ्राय फाहामनांगौ नालाय ओमफ्राय बेखायनो फाहामग्रा लिंहरदोंमोन नामा ओमफ्राय दायो फाहामग्राया फैदोंमोन आरो ओमफ्राय दायो आं हासबेन्डखौ लेंहरफिनबाय ओमफ्य दायो हासबेन्डआ फैनानै दंखल बानायग्राफोरजों थाफागासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय गैया स्कुलाव थांनो मोनासै बियो ओमफ्राय दायो दंखलखौबो बानायखांसिगोनानो लोगो दहायनो बानायदोंमोन दा हाबायानो खोमा ना होलाय दा लेथ्रा नांजाजोबगोन नोङो दंखलानो देनजार गोजौ जाबाय नै दहाय लाइन गैयामोनबा लाइनानो दिनै मानोबा थांलाय फैलाय जाबाय थादो बेख्रुबजोब्बाय नै एबाराव दंखलखौनो आइदै गाहैजोब्बाय आसो आयु जि गोजौ जाबाय सेरग्रायानो आयु आंनिफ्राय जौसिन खोमा दा दै नांजाजोब्बासो आङो सामब्राम हानि र' ओमफ्राय दायो बानायखांबायबो आरोना दायो दंखलखौ बानायखांबायबो लोगोफोर ओमफ्राय दा बोराया बयलार लायनो थांदों आरोना ओमफ्राय दायो बयलारखौ एवनोसै लोगोफोर दायो नायलांबाय थागोनलाय आरोना नै ओमफ्राय दाउ बयलारखौ एवनोसै आरोना सामब्राम हाखाबाय ओमफ्राय लोगोफोर नै दाउ बयलारा ओमफ्राय ओंखामबो जाननानै होखाबाय आङो थाबनो ओमफ्राय बयलारखौ बोराया एवगोन नामानो ओंख्रियाथ' दहायनि दंखाजोबोमोन नालाय आं दायो जगार खालामना होजोब्बाय आरो नै ओमफ्राय इदि लागायनानै लाबाय आरोना बोराया ओमफ्राय नै दायो थाव होबाय आरोना लोगोफोर बोराया संबाय आरोना ओमफ्राय आं ओंखामखौबो ओंखाम मुखा जाननानै होखाबाय जि मोजां जाबाय ओमफ्राय आंनि पार्सेल सफैदों आरोना बोराया लायबाय नायनो र' माबायदि सफैदों आं दाख्लै माला बिहरदोंमोन आरोना लोगोफोर हाबायाव गाननो ओमफ्राय दिनै सफैबाय ओमफ्राय दायो मोनफैबाय आरो बोराया लायखादों न'आवनो होफैदों नै मोनफैबाय आरोना ओमफ्राय नायनि र' आङो खेवग्रोनि लोगोफोर भिडिअ हमग्रा गैया नालाय मारै खेवनो आरोना र' ओमफ्राय लोगोफोर आं माला नायनायाव आंनि बोराया साइडआव दंमोन आरोना माबायदि सफैदों बे मालाया होननानै नायगासिनो आरोना हौवा मानसि नालाय जेबो मिथिया आरोना बियो हिन्जावफोरनि देलायग्राखौ ओमफ्राय माबायदि सफैगोन बेलाय मोजां नङा होनबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बेखायनो माबायदि सफैदों होननानै साइडआव थाना नायफागासिनो आरोना लोगोफोर बोराया मारै बाथार मानसि जानो मोजां नंगौना नङा होनना नायफैगासिनो आरोना बियो नै लोगोफोर माला गादों ओमफ्राय खिरिया नै मा होनदों खमना खिन्थालाय बोरायनो खिन्थाहैसै आं मोजां नंगौना नङा होननानै दाख्लैनिफ्रायनो होनबाय थागासिनो आरोना बे Agendra, saya sebut dah. Saya sebut dah. Ni deh. Hah? Ni deh. Adil lah, saya sebut sana.
Ha? Badan durbal kemana? Ha? Durbal kan kemana pun bisa. Alay durbal mana? Ini kurang jaga ini aku bakar deh nalay. Saya. Adi. Ayo. Coba nama. Oh, yung nang lah. Share lagi. Tapi borai ya bola ke eवनानै थांबाय माने मामिखौ लायनो थांबाय आरोना टाइमाबो जाबाय नालाय गनाया ओमफ्राय दा मामियाबो सिखारबाय आरोना लोगोफोरनि मामिया मुलि जागासिनो बिथिं मामियाबो सिखारबाय लोगोफोर दायो हासबेन्डआ मामिखौ लायनो थांबाय आरोना मामि गिदिरखौ जोंहा आब'नि फिसाजोखौ ओमफ्राय दायो फैबा जमानो ओंखाम जानोसै आरोना 2टा जानोसै नालाय टाइमा ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आरोना जोंहा खामानि मावजेनबाय आरोना दिनैजाय ओइथिंजाय बायराथिं आं दा खिन्थागोन आरोना मा खामानि मावदों हाबानि एसे खामानि मावबाय आरोना ओमफ्राय दायो आं खिन्थागोन आरोना दायो माने दिनै गायजेनबाय आरोना माने औवा गायहांबाय आरोना लोगोफोर औवा ओमफ्राय आं दायो देखायगोन आरोना मा बेसेबां दिनै मा खामानि मावखाङो दायो देखायगोन आङो लोगोफोर आइनो सिबा आङो दिनै थां हासिबा खालि सिबनोखौल' मिथिगौ गायहांबाय लोगोफोर नै मारै बानायगानो देनां जाबासो नुसिगोन आरोना ओमफ्राय दिनै औवा गायजेनबाय आरोना लोगोफोर नै दिनै गायजेनबाय औवा लेख्रें फिख्रें जाखाबाय आरोना जायगाफोरानो ओमफ्राय नै लोगोफोर दायो मोनाबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नै बोराया माबा खामानि मावदों आरोना ओमफ्राय बाव बाला एसे नांगौ होननायखाय ओमफ्राय गाव रोगादों आरो ओमफ्राय आंखौ ओरैनो लाफादों नै लोगोफोर ओमफ्राय गाहाथि बाला जावगासिनो आरोना बिथिं चिरांनि मिस्ट्रि गोदान लागाव आं लाबोनानै दोनफैनाय नै ओमफ्राय मोनानि आरोना लोगोफोर दायो ओंखाम जानबाय ओमफ्राय ओंखामजों आलु एसे होफाबाय ओंख्रिफ्रा दहायनि दंखाजोबो जों साथामल'सो जागोन आइमोनाबो सफैयासै आरोना जों बङाइगावआव थांनाया फैयासै गाबोनसो फैसिगोन नामा ओमफ्राय जों दायो जों हासबेन्ड मामि आंल' आरोना ओमफ्राय ओंख्रियाबो नै बयलाराबो एसे दंखायो